Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मादैयानो दिनैबो गय फाथै जानानैसो नोंथांमोनखौ बरायहरलायबाय ओमफ्राय नायनोसैलाय मादैया दिनै मा भिडिअ देखायनो हायो मा भिडिअ देखायनो नोंसोरथ' नुखायो सनाफोर बे संनाय खावनाय जानायानोसै मादैना ओमफ्राय सामफ्रामबो गोथावानो गोथाव जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ नङासै लोगोफोर ओमफ्राय जानायाथ' जाखानांखागौखा बे जानायनिनो खामानिखा थ' बिदिब्ला सनाफोर दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ सुरु खालामसै मादैया ओइ मादैया दिनै एकदम स्पेसियेल खाना मा खाना बेलाय नै बरिया माखा संनानै जाखानोसै मादैया ल' जाबायलै अमाल' जाबाय थानानै ल' जाबाय आंहा बेखायनो एसे हाइ खालामसैलाय दिनै बोरमा बेदर नै लोगोफोर बोरमा बेदर आंनि फेभारिट गासिखौबो गोथाव मोनजोबो मेजेमस्रो जा साइसखा बोरमा बेदरा नै लोगोफोर बोरमा बेदरखौ रुना लागोन आङो नाग्लिनोसै थाव गोथांजों बानलु होनानै नाग्लिनोसै आङो ओमफ्राय नै गासिबो मस्ला मस्लि रेडि खालामनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय बाहाय एसे होनोसै आङो हालदै हुलदै थाव गासिबो लागायजोब्बायलै मादैया नै आंनि थारिखाय संनो नागिरदों ओमफ्राय कुकारावसो रुगोन आङो बोरमाया खासिसोमोन ना खासिसो मस्लाखौबो एसे लागायखानोसै थाव हरबाय लोगोफोर ओमफ्राय नै बेस खालामनायखौ गासिबो मस्लाफोरखौ होनानै एवनोसै एवनाया जाबाय आंना मस्ला मस्लि एवनाया ओमफ्राय नै जब्ब होबायानो कुकारावसो दै मादैया बोरमाया गिदिरमोनखाय दसेल' एवनानै आराम गाबहोनोसै कुकाराव दै होबाय नै लोगोफोर दै एसे होना रुनोसै बारा बुरजा होला दैखौबो बांद्राय बुरजा होला दुन्दिया होनोसैनो दालिबो संबाय आं बेदरखौ ओरैनो एसेल' ग्रेभि संसै नै नायनोसै एबार मा साइसनि जादों वाव याम्मि नुथारबायलै आलुखौ एवासै आं उनावहाय ओरैनोसो होदों एसे अर होनानै दुन्दिया होबावनोसै नै ग्रेभियाबो साइस जाथारदों याम्मि नुथारबायलै लोगोफोर दुन्दिया एसे गारना होनोसै जाबाय दसे खोबनानै खांसेबो ग्रेभि जानांगौना मादैया टेस्ट खालामसैलाय नै संख्रि नांदोंना नाङाखै हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय नुखाबायना मादैनाथ' जानाया दिनै बिराद गोथाव बानलु थाइथाम लाबाय सामब्राम बिलाइ दालि बोरमा बेदर आलु वाव बरिया टेस्टि जाखादोंलै लोगोफोर बोरमा बेदरा जि गोबावनि उनाव दिनैसो बोरमा जानो नंबाबो जानोनो टाइमानो मिलाया बे बोरमा बेदरखौ ओमफ्राय दिनै जाथारबाय ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ बरिया गोथाव जाखादोंलै मादैना मेजेम
Đây sabrang guफुर. आरे गुदुंथार दासो मोजां. बोरमा, मटन चिकेन, गट चिकेन, मटन चिकेन. इंग्लिशनि मा होनो? मटन होनो ना मायो? सागल. सागलिना सागला होनो. बोरमा खासिखौ खासि होनो नामा? गुबुनफोराबो खासि. बोरमा खासिमोन आरो बिराद मेजेम दंमोन. बोरमा बेदरनिफ्रायसो गोथावसिन. आं सामब्राम गुफुरखौ बिदि होनो मोजां मोनथारो बेदरफोराव. गुदुं जोबथारलै. बिराद गोथाव मोनजायो. मोजां गोथाव जादों बोरमा बेदरा. गोबावजों खेबसे जानायखाय गोथाव मोनजादों. अमाल' जाबाय थानानैल' जादों लोगोफोर. बेखायनो आङो दिनैहाय बोरमा जालायबाय. आंना हेमोग्ल'बिन खम, ल'सो जायो. बेखायनो मोजां बुस्थु जानांगौ. बे ना अमा जानानै मा जानो? खुसिया, बोरमा, ना सिंगि बेफोरखौ मोनजानांगौब्रा. ल' जायो नालाय. बेदराबो गुरै आराम मोजां जाना. नाना संबायना रस गोनां. खयथा जाखो? 9था.